दैज्लांनि माइयाबो बिदि जाबावा ओरैबायदि सोमखोर खानै ईद जानो फैदों आङो नोंसोरो जाफैखाबायबो नामा मालाबा मालाबा फैयाखै फैनायालाय जाबाय जानो गुबुन जायगायाव खुलुमबाय रायजोफोर माने आं दा मोनसे जायगायाव थांनो ओंखारगासिनो दङ आरो दिनैहाय जोङो मोनसे जायगायावहाय थांगोन दा जोङो नैबे बर'बादा गामि मोनफैबाय बर'बादायाव गोबां साल दंफां दङ नै लारि लारि बिराद साला गिदिर गिदिर जाबाय आरो ओमफ्राय बिलाइ गोरान गोरान सिरिजोब्बाय ओमफ्राय दा बेखौ सावनानै होखो ना हासिं खामखो मिथिला ओमफ्राय बिराद डेभेलप जाबाय नै बर'बादाया गिदिर गिदिर न' दङ नैबे जाबाय दखान ओमफ्राय जोङो दा थांगासिनो दङ बेनिफ्राय जों दा नै गुरपेला मोनफैबाय गुरपेला मोननानै जोङो बिराद गोजौ गुरपेला हाइवेआ मानखोनांगौनि थाखाय नेसनेल हाइवेआ मानखोनो हाला नामा मानखोनो हायाखिसैलै गारिया गारि गिदिर नालाय जोंना मानखोलायनो हायाखिसै ओमफ्राय जों दा गुरपेलानिफ्राय सोनाबहा थांफिनबाय आरो गसाइगाव थांग्रा माने गुरपेलानिफ्राय ससे थांबावनांगौ एसे गोजान बदियागुरि मोनहैगोन आरो जोङो थांगासिनो दा नैबाव दाबा खालामनो नागिरदों नामाथाय बिराद मोजां साजायबाय नै ओमफ्राय नायदो नै दुब्लिफोरा ओमफ्राय जोंनि गारिया दा थांगासिनो दङ जोङो सालायगासिनो ओमफ्राय जों दा बदियागुरि माने जों जायनाव फैदों न'खौनो मोजाङै मिथिया नालाय फैफेराखै ओमफ्राय जों दा बेयावहाय दसे नेथ'बाय आरो लांफैसिगोन जोंखौहाय बिनिफ्राय बा माने खबर लासिगोन आरो फनजोंहाय फन हरनानै सोंहरसिगोन बोरै थांनांगौ बोरै थांनाङा ओरैहाय खबर लागासिनो दङ नै फैफेराखै नालाय ओमफ्राय मोनथिया आरो जेरैखियाबाबो जोंथ' सहैखागोन आरो माने जोङो दिनैसो ईदनि आलासि जानो फैदों आरो आङो जिबनावहाय बिदि ईदनि आलासि जाफेराखैमोन ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम फैबाय नायनोसै माबायदि एक्सपिरियेन्स लानोसै मोनथिफेरा नालाय माबायदि खालामो खालामा दिनैहाय फैनायबाय आरो ईदनि आलासि जानो फैदों जोङो बदियागुरिनि दाखोर गारग्राया बिल्डिंलायबावसो नै बिल्डिं सिङावसो गारो दाखोरखौ बदियागुरियाव मन्दिरबो दङ नै बाजारा सिङाव दङगोन ओमफ्राय दिनै बन्द' नामा गासिबो खुला नङा दिनैनि बाजारा फैबायलै नै गामि सिं सिं नैबे जयगुरु मन्दिरनो नैबे वालसिङा बिराद गुवार ओमफ्राय जोंहा फैबाय नै गामि सिं सिं नै बैसिनावनो थांगोन जोङो जोंखौ लायबाय बदियागुरिनिफ्राय बिराद बागान गोजा नै सिङावहाय गय फुलि नै मुस्लिम गामिया बे सोरनि न' हा जोंनि गिर्जा मावनाय मिस्ट्रिनि न' ए
हाब लामाया बोरै बोरैलै हाब माइयानै मालाय देनजारलै लामाया होखाव मोनायाव फेनानै लोंनोसो आराम सालायनोसो आराम लामाया ओरैहाय ओंखारबावबाय नै औवाबारि सिंजों बिराद गुवार नै फुख्रिया माथो हांसो सिलारि नामा बेलाय ओरैबो फुख्रि बिराद गुवार गुवार फुख्रि दं बावनो लांफैयो होनदां नाया ओमफ्राय नै दा जोङो सफैबाय आरो न'आ नै बांगालुराय नुहुरजेनबाय न'आव सोखाबाय नै फैग्रोमोना कि नाम जों मोनजाजेनबाय आरो नै साहा मोनदोंबावनोसै साहा बिस्कुट साना जाखावनोसैल' जोङो दिनैहाय होफैलायबाय थालिरखौ जाग्रोबाय नै आबौआ जिरखानानै होफैदों थालिर गोमोना लागावबोबावबाय नै आलासिफोरा जानानै थांसैलै फैदोंलै आयै मोजां जाबायलै सोंहरदोंमोन आङो दे जिरायदो आं गसेखौ थांनानै लिंहरदोंमोन ओमफ्राय दौरि थांनो एसे जाबाय बिसोरा जोंनिफ्राय एसे उन सफैदों नालाय ओमफ्राय नै दासो मोनजाबाय दासो जागासिनो दं नै बिराद मोजां जानो जोंबो जाखांबाय जानो बिराद मोजां जोंथ' बिदि बानायनानै जानो रोङा एसे गामि बेरायलाबायबायलै जोङो नै बिराद गोरान जायगाया ओमफ्राय बिराद गिदिर गिदिर फुख्रि जावनायजों ओमफ्राय ओरै खाथियावनो दै दङ नै जाम्फै बायदिनो बै सेर सेर जाम्फै मालाय बिसोरहा नै न' लुनायनि रायलायदों मिस्ट्रिफोर गोजाना मानसिफ्रानो बहायना ओमफ्राय गोदान न' गायसनदों नालाय लुदों बेखौहाय रायलायदों आरो बिसोर नायनानै बेसेबां थांगोन थाङा होनलायलायदों बहा बहा नाया नै बहायसो दा মাছ পাইছি নে পা নাই নাই মাছ নাই আজকে হাজিরা না শেষ নাই আজকে হাজিরাও হবে না এখনসেন শুরু না হবে মাছ দেখার জন্য बाहागखाजोबनै ना हमनांगौआ गावबा गाव बाहागजोबखा आरो फुरा गोलोमदोआ रोजा जाबाय
खम समायसिगोन बियो बिबार बारबा नै दासो बारहांदों बिराद ना मोनो जाहैदों बावहाय ओमफ्राय जोंखौ नायनो लिंबोबाय आरो बे दैयाव नायाबो हमगासिनो हनै ओरैहाय हाबजोब्बाय बियो बहाय नाया बावथ' आवलायनो मोनला नालाय ओरैनो आवलायनाय बाव खारनानै थाहैजोब्बाय आलासो फैफेरा बेरायलाजोब्बाय जोङो दिनैहाय नै आलासो बांगालफोर गामियाव मुस्लिमफोर गामियावहाय बेरायलाजोब्बाय ना नायबाय ओमफ्राय ओरै दुब्लिया नायदो नै मालाय माइया गोगोम माइ मोनखासिगोन बहाय बिराद मोजां जादों दैज्लांनियाबो बिदि जाबावासो साम' मोनगोन नै मालाय साम' खनदों नायदो नै माइया दैज्लांनि माइयाबो बिदि जाबावा ओरैबायदि सोमखोर खानै चाइना बुरु चाइना धान चाइना ना बर' धान बर'रा चाइना बुरु बर'फोर चाइना बर' धान बिद' मानि दालां रायलाय सोरबानो नाय दा सिकिम माना लागबो रे हालेम ओइ ब्रिजटा ब्रिजटाव सेस ब्रिजেर आल्ला सेस বক্স পাবে বক্স এখানে এটা কি কয় পোস্টি এটা 2 নং হুদুম কাটা আর তোমাদের হুদুম কাটা এটাও হুদুম কাটা এটাও 2 নং আর ওই যে নদীর কিনারে আছে ওটা 1 নং পড়ে 1 নং হুদুম কাটা ওই গেট কি বিল্ডিং না এ দেখা যাবে না দাদা এই যে বাস করছে হ্যাঁ কি আছে এখানে গেট ছিল গেট দেখতে পারছি সুস্কে ও এই সামনে বাসের ওইদিকে চলো যাই আসবে আচ্ছা দাদা एकदम दै आरो रावनसो नै ओरै फैबाय नै ओरै गिदिंनानै नैबाव माथावरि जाबाय ने जिप बायदिसो जाबाय एकदम रावनसो दैया बे ओरै 2 नं हुदुम काटा जाहैदों ओमफ्राय बेबो ओरै 2 नं हुदुम काटा जों फैनाय जायगायाबो माइया खिन्थु द्लाम मोनसिगोनलै बहाय बै ओंखारबावबायसो हनै होबाय हायाल'सो रानदों ओमफ्राय औवाया गोथाङैनो दंजोबावसो बेराय
जेरै गोसो एरै खान्थालाबो नै खान्थाल बिफां फांसे थाबा माहाजोन जायोलै बिसिना बोरैबा सलाय खाथि नांबाय गैला आरोना स्रांसै बियो কিন্তু একটা সলাই খাতি লাগলে শেষ আমরা এদিকেও কইবা কইবা শুকানো হচ্ছে আমার এদিকে তো শুকান এখন হবে লাহে লাহে হবে শুকান বাসা একটা কয়েকদিন মাত্র আছে যে বৃষ্টি পড়বে শুকান হবে না তাও হবে বৃষ্টি সিজনও হয় এটা এত দূর যদি খোঁড়ে এখানে ডাবে খোঁড়ে তাও ওদিকে খালি শুকান মাটিটা ভিজা নাই তোমার ওদিকে একটু খুঁড়িয়া বাকি খুললে খালি ভিজা বাইরে আমার ওদিকে ভিজা মাটিটা কত নিচে যাবা ডাবা হ্যাঁ চলো बेरायबायलै एसे द्लाम बेरायबाय मोनफैफिनबाय नै नङा जोङो दा जानोसै नै लास्ट जानाय बियो जानोसै दा लुबैसै जोङो जानानै लाग्रोनोसै दिनैसो खेबसे ईद जानो फैदों आङो नोंसोरो जाफैखाबायमोन नामा मालाबा मालाबा फैयाखै फैनायालाय जाबाय जानो गुबुन जायगायाव ओमफ्राय फार्स्ट टाइम आरो बेवहाय दिनैबो फार्स्ट आरो जाबाय मोनजाफेराखैमोन आरो जाबाय जोबोद जाबाय आरो जाबावनोसै दा नोंसोरो दा लुबैसै आरो हो जों जानानै लाग्रोनि दे गुवार गुवार फुख्रि दं आरो नै बिसिनाव जेरैबो फुख्रि नायदो नै ओरै हाखरावहाय बोरमाया एकदम हांसो सिलारिबो दङ बैजोंहाय बिराद गिदिर गिदिर दंना फुख्रिया आयु हांसो सिलारि बिरनाया माने जों दा थांफिननो ओंखारबाय आरो रेडि जाबाय नै थांनो गारि गाखोजेनबाय हनै मानसिफ्रा थांसै